हाग्रामा महिलारिया गावनि गादिखौ गोमाजानो गिनानै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनायनि बाथ्रा सावरायनायनि खर'खौनो गाख्रेबथारदों। बेराफारसेथिंजाय गावनि कम्पानिखौ गोमाजानो गिनानै हाग्रामाया बेखौहाय एकदम माने गाफ्लेथारदों, खर'खौनो गाफ्लेथारदों। बे रायलायनायनि जि माने मेइन एजेन्डामोन, बेखौ खर'खौनो गाख्रुबनानै बियो सेरखाय बेरखाय खालामदों। हाग्रामा महिलारिया सावरायनायनि गुदि एजेन्डानि खर'खौनो गाफ्लेथारनानै सेरखाय बेरखाय खालामदों। बिपिएफ सरकारा सोलोंथाइनि फारसे एलार्जि दंमोन। बिथांमोनहा एडुकेसन होनोब्ला मोदोमफोरा मानखांजोबोमोन। बे बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। गोदोनि सरकारा स्कुल होनबा एलार्जि दंमोन। आगोलनि जायफोर EM MCLA बिथांमोना माने इडुकेसन होनबानो माने मोदोमा बिस्रा मानोमोन, माने मानखांजोबो बिस्रा, खावलाय मानो, मोदोम मानो। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंदों दि आंनि मावफुं सोद्रोमानि दरमाहाखौ रायजो राजाफोरनि बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, गिर्जा न', नामघर बायदि लुनायाव होबोदों। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सोलोंथाइनि फारसे गोबां खामानि मावदों। गावनि 70% समखौनो सोलोंथाइनि जौगाथायाव होगासिनो दङ। आगुनि बिपिएफ सरकारा सोलोंथाइनि फारसे एलार्जि दंमोन। बिथांमोना एडुकेसन होनोब्ला मोदोमफोरा मानखांजोबोमोन। इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव बिदा फंबायनि सोमोन्दो दङ। बिसायख'थियाव आलादायै गेलेयोब्लाबो गोथौ सोमोन्दोआ थागोन। आथिखालाव बिपिएफ होननाय दोलो गैलिया, बेयो मोनसे कम्पानि बादिसो जानानै थाबाय। हाग्रामा महिलारिया सासे एलकहलिक सुबुं। बे जाम्बा मानसि, आं बहुद बार बुंदों, बे जाम्बा आरो बिराद एलकहलिक पार्सन। गाव जाम्बाखायनो दानि सुबुंफोरखौ जाम्बा सानजोबो। जोंनि दानि इयुन जि जेनेरेसनफोर दं, दानि जि इयुथफोर दं, दानि जि समाज, बे समाजखौ बियो जाम्बा सानजोबो। गाव जेरै जाम्बा, थ' बियो मालायखौबो जाम्बा सानो। बेफोर गासिबो फिननायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि अजय मुसाहारिनि मोनसे मोगा मोगियाव बुंथिदों। बे समाव आङो बिटिसि ओनसोलनि जि माखासे राजखान्थियारि थासारि आरो समाजारि थासारिखौ लानानै बिटिसिनि जि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथांजों आङो दान्दिसे सम सावरायगोन आरो बिटिसि ओनसोलनि जि राजखान्थि थासारिया दायो माबायदि सोलिगासिनो दङ, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि मिथिहोनो नाजागोन। आङो बे समाव सारनिफ्राय माखासे डिटेल्सफोरखौ आं मिथिनो लागोन। जिहेथु EM Rakesh Brahma बिथाङा जि जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय बिफानखौ नायगासिनो दङ, आं बे समाव गिबियावनो बिथांनि जि डिपार्टमेन्टआव माबायदि खामानि मावदों बा बिथाङा फैबाय थानाय समाव गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो लादों, आं बेखौ सारनिफ्राय आं मिथिनो लागोन। सार, जिहेथु नोंथाङा आथिखालाव जि बिटिसि सरखारनि सासे मावफुं सोद्रोमा आरो नोंथाङा जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय बिफानखौ नायगासिनो, नोंथांनि डिपार्टमेन्टआव नोंथाङा बेसेबां बा माबायदि खामानि जाफुंसार मावदों होनना सानो? गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि नायगिरिफोरखौ आं गासैखौबो खुलुमहरबाय। गमामायैनो जेब्लानिफ्राय जोङो बिटिआर सरखारखौ सालायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ ना फिनाय आरो दाउ अमा फिनाय बे बिफानखौ आंनो होदोंमोन, भेटेनारि डिपार्टमेन्ट डायरि। थ' गिबिबाराव आंबो सानदोंमोन जे बेवहाय माबायदि मोनसे बे डिपार्टमेन्ट, जाय डिपार्टमेन्टजों आंहा बिराद जेबो माने कानेक्सन गैया आरो मोनसे माने माने माइन्ड एटाचमेन्ट बा हार्ट एटाचमेन्ट जेबो बिदि फिलिं गैयामोन। थेवबाबो आंनाव मोनसे साननाय दंमोन जे आं जि डिपार्टमेन्टखौनो मोना मानो, आङो मोनसे नुथावथाव आरो समाजनाव माबा मोनसे साब गालांनानै गालांनाय, माने फैगौ समहालागै जे आंनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जाहाथे बेलेगफ्राबो सोलोङो, आंखौ नुनानै खिथुनि उन जोलै जायफोर EM बा मन्त्रि MLA जागोन, बिथांमोनाबो आं बायदि जाहाथे सोलोङो, बेबायदि मोनसे साब गालांनायनि सिन्था सरसाजों आं खामानि मावबोबाय थादों। आरो गमामायैनो दिनै आं बेखौ गावनि मालायखौ बेसेबां, मालाया बेसेबां सेटिसफेक्सन जादों, आं बेखौ मोनदांहरजोबनो हानाय नङा। खिन्थु आङो गावनि माइन्डखौ आरो गावनि हार्टखौ आं फिल खालामनो हायो, आं बिराद गौरबजों खामानि मावदों। दिनै भेटेनारि डिपार्टमेन्टखौ मोनसे समाव बांसिन मानसिफ्रानो मिथियामोन, बेयाव मा डिपार्टमेन्ट बेलाय। फिसारि डिपार्टमेन्ट होनना बुङोब्ला फिसारिनि मेथ'खा बोनानै बिनि फैसा बहननानै जानायखौल' खोनाय मोनथियोमोन आरोखि रायजो राजाफ्रानो। माने नङाबा माने बिभिन्न' माने बे सुनै रानना होनानै बिटिआरनि फैसाखौ फोजोबनाय बा बिटिसिनि फैसाखौ फोजोबनायखौ मोनथियोमोन। खिन्थु दिनै बेखिनि फैसाजोंनो, जिहेथु डिपार्टमेन्टआ फिसा आरो फैसाया गोबां खम फैसा थायो, खिन्थु बेखिनि फैसाजोंनो। जोङो जोंनि बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टखौ माने गुवारै दिनै जोङो मोनसे जांख्रिथाय जों लाबोनो हादों। बिखेखकरि आं गावखौनो बेवहायनो गौरब खालामनो हायो। दिनै ना फिग्राफोरखौ जोङो ना फिग्राफोरनो थाखाय फिस प्रग्रेसिभ फार्मार्स होननानै जोङो 1 लाख खरि फैसा जोङो डाइरेक्ट माने मानसिनो फान्डिं होदों। बे बिराद गिदिर, माने थांनाय बाराव जों 200 जन माने ना फिग्राफोरनो जोङो 1 लाख खरि फैसा होदों। बिनि उनाव जोङो मटर साइकेलजों जोङो आइस बक्स होदों। बिनि खार'ना जाहैबाय ना फिग्राफ्रा जाहाथे टाउनाव नाखौहाय थाबै माने आइस बक्सआव होनानै खाथिनि टाउन, जेरै जोंना हमनानै ला जों पालासगुरिनि मानसिफ्रा मुसलपुराव जाहाथे थाबनो नाखौ फानफैनो हायो, बेनि थाखाय जों मटर साइकेलबो रानदों, इ रिक्साजों जोङो आइस बक्स होदों आरो भेन होदों, आइस भेन होदों। दा बेबायदि जों गोबां मोनसे सोलायनाय आरो बिनि बादैबो गोबां माने फिसारि डिपार्टमेन्टआव जोंनि जि माने रेभिनिउ कालेकसन खालामग्रा जिखिनि माने हाखरफोर दङ, बेखौ आगोलनि सरखारनि समाव बेखौ एनक्रस जाजोबथारबाय। मोनसे बेलेग मोनसे हारिया बेवहायनो माने हाजार हाजार बिगा हाखौ एनक्रस खालामदों। दा बे एनक्रस खालामनाय हाफोरखौबो जोङो फार्दार जाहाथे जिखिनि हायो जों बेखौ जोङो सरकारि भाबै जों लाफिनबाय आरो जाथारि जिखिनि जाथारलिया बे जायगाफोरखौबो जोङो दा गिदिर गिदिर पिलार होनानै जोङो बेखौ सेफटि पर्सन, माने जोंनि फिसारि डिपार्टमेन्टनि जोंहा जाहाथे आरो फिउचाराव जोंनि हाखौ जाहाथे एनक्रस खालामनो हाला, बेबायदि जों खामानिखौ मावदों। मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा बिथांनि मिसन, स्पेसियेलि पिग मिसना दिनै मोनसे जांख्रिथाय जोंनि हालामाव लाबोदों। बयबो मिथिगौ बियो। अदालगुरियाव बिनि एग्जाम्पलखौ बुंनोबा थांनाय बोसोराव गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि सापर्ट मोनदों मोनदों, खिन्थु गभर्नमेन्टआ मोनसे माने मसन लाबोनो हादों, मोनसे फरमेट बा फरमेसन बानायनो हादों रायजोफोरनो। बे जाहैबाय दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने गभर्नमेन्ट जब नागिरा गारा गावनो जब क्रियेटर, माने साख्रि होनो हाग्रा मोनसे माने होनोसो हाग्रा बायदि मोनसे माइन्डसेट लाबोदों। आरो बे माइन्डसेटआ फार्मिंआव बहुद जों नुदों। दा बयलार फार्मिं, दा गामि गामि दाउ बयलारखौ माने फार्मिं खालामनो हमदों। गोदो बेंगलनि, उत्तर प्रदेशनि बिदि खोनायोमोन। दा जोङो अमा, स्पेसियेलि अमाया उदालगुरियाव थांनाय बाराव स्टेट बेंक अफ इण्डियाजोंनो 19 क्र'र फैसा, जायफ्रा लेनदेन माने साबसिडि वाइसआव जोंनि गभर्नमेन्टनि एसे फैसा आरो बेंकनि बेंकारफोरनि फैसा, दा बेजोंहाय 19 क्र'र थाखानि ट्रान्जेकसन जादों। बेनिफ्रायनो मोनसे जोंनि जे इक'नमिक सिस्टेम बिटिआर ओनसोलाव बा बिटिसिआव बे ओनसोलाव जे मोनसे ग्रथ जाबोदों बे मोनसे डिस्ट्रिक्टआवनो। आरो बेनिफ्राय बाक्सा दङ, बिनि उनाव चिराङावबो बिराद माने फार्मिंखौ लानानै दा माने मोनसे जांख्रिथाय फैदों जोंनि इयुन माने जेनेरेसनाव। बे गासैबो प्रमद बर' बिथांनि थिननायाव आरो जोंनि डिपार्टमेन्टनि जे अफिसारफोर दं, आं सानो जों दिनै बिराद माने मोनसे गोजौ माने आगानाव माने फार्मिंखौ जों लाबोनो हादों होननानै बे 5 बोसोराव आं बेखौ खिन्थु मानिनानै लायो आरो रायजोआ बेखौ नुदों आरोखि। राकेश ब्रह्म बिथांनाव गोबां खामानि मावलांनाय बाथ्राखौ बुंदों। आं सारनिफ्राय आरो बे गावनि डिपार्टमेन्टनि अनगायै आं बेलेग मोनसे बाथ्रायाव थांनो सानदों। सार, सिगां जिहेथु नोंथाङा एमसिएलए, बै समाव एमसिएलए जायै समाव बा फार्स्ट 2020 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थि समाव नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे बाथ्राखौ आंहा दासिमबो गोसोआव दङ। नोंथाङा आं बा आं देरहालाङोबा आंनि एमसिएलए फान्डनि जिबा आंनि एमसिएलए नि जि दरमाहाखौ आङो रायजो राजाफोरनि थाखाय जि गिर्जा मन्दिर बा बाथौसालि बा बेफोरबायदि मन्दिर थानसालि लुनायाव बाहायगोन होननानै बुंदों। बे खामानिखौ नोंथाङा दायो माबायदि खालामनानै दङ? बे बाथ्राया दा आंनाव सोङोबा बड'लेण्ड रादाबनि नायगिरिफ्रा सानगोन माने गावनि खुगाजोंनो मा खोथाखौ होनदों बियो। खिन्थु बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि जायफोर मिडिया दैदेनगिरि बिथांमोन, माने मिडिया कालेकसन खालामग्रा बिथांमोनहा जुदि गामिनि रायजो राजाखौ सोङोमोनबा, बर' रायजोआनो जा बा हारसा रायजोआनो जा बा जिखुनु मुसलमान समाजानो जा, जिखुनु समाजनि बबेबा मोनसे गामियाव दाबो चेलेन्ज होयो, बबेबा मोनसे गामियाव बेबायदि जायगा माने मोननाय नंला खोमा। खारन आङो जोंनाव 300निबो बारा जोंनाव सुपा दङ। दा बे 300 खान सुपायाव जोंनि अनसुंथाइ, बिखेखकरि बाथौ थानसालिनि आर'जसालिनि न' आरो असमिया समाजनि रभा घर, बेफोरबायदि गासै दासिमहालागै 200निबो बारा जों अलरेडि माने बेफोर न'खौ लुना होदों आरो डाइरेक्ट जोङो अनसुंथाइ शिब मन्दिरफ्राव हरदों। बेवहाय आं बिखेखकरि आंनि MCLA फान्डनि फैसाखौ आं बेवहाय बाहायदों आरो आंनि जि दरमाहा, बे दरमाहाखौ, गासैबो दरमाहाखौ आङो दिनैसिमहालागैबो गाबोननि दरमाहाया सोरनाव हरगोन, जोङो बेखौ माने आगोलावनो फाइनाल खालामखायो। दा बेखायनो बे आंनि जि खोथामोन, आंनि जि रादायमोन, रायजोफोरनिसिम आङो बिखा फोरदानानै बुंनो हायो आरो मुसलपुरनि गासैबो रायजो राजाया आंखौ लानानै गौरब खालामो बेनो जे राकेशआ जि खोथाखौ जोंनो खोथा बुंनानै जोंनाव भट बिफैदोंमोन, राकेशआ गमामायैनो जोंनो थाइसे थाइनैबाबो माने मन्दिर फाहामनायाव बा फुजा खालामनायनि जि जोंहा माने गुबुन हारिफोरनिबो जि जायगाफोर दङ, बेवहाय माने बास्तब रुप होमारदों राकेशआ। बे खोथाखौ बयबो मिथिगौ। बेखायनो मालाबा नोंथांमोना आंनाव सोङा गारा बेखौहाय सिरिहाय आं नोंथांमोनखौ सिरिहाय सोंखुमानानै आं मिडियायाव दामनो थाखायसो आं नोंथांमोनखौ खावलायो आरोखि। सार, जिहेथु बिटिसि गभर्नमेन्टआ आथिखालाव गोबां माखासे स्किम लानानै बा बिथांखिफोर लानानै बिथांखिफोरनि जि खामानिफोरखौ मावफुंगासिनो दङ बा माखासे गोबां बिथांखिफोर फोसावदों, जेरैबायदि आइ अनसाय बिथांखि बा बिदिनो गोबां आलारि सोरां बिथांखि, बेफोरबायदि गोबां बिथांखि फोसावदों। बेफोरबायदि बिथांखिफोरा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां बा माबायदि खामानि मावदों होनना सानो नोंथाङा? आं गिबियावनो नैबे खोथाखौ बुंग्रोनांगोन, मानोना थांनाय 17 बोसोरनि जि सरखारमोन, बे सरकारा एक्सुवेलि सरखार होननानै अबे मोनसे खोन्दोखौ सरखार बुङोमोन? आं दिनै 5 बोसोर जानोसै, बे 5 बोसोर जानो थांनाय सैयाव आङो जोंनि सरखारनि जि मावथाय, जोंनि सरखारनि जि गोहोम सिन्थागिरि बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि सिन्था मेंनो रोङै, 24 आवार्सआव माने 22 आवार्स माने पाब्लिकनो जेरोखोमनि बिथाङा रायजोनो जेरोखोम सार्भिस होदों, कमप्लिटलि मोनसे चेन्ज लाबोनायनि, गोदान मोनसे समाज बानायनो थाखाय बिथांनि जेसेबां बुरजा आसनि, बे आसनि माखासेया दा दिनै जोबोद गोसायै माने खारगासिनो दङ आरो रायजोआ बेखौ मोनदों। बे नङा जे रायजोआ बेखौ मिसन होननानैल' खोनादों, बे नङा। बिनि एग्जाम्पोला मोजां मोजां, माने सुपार 50नि एग्जाम्पोलखौनो साननानै नाय। जोंनि मेडिकेलनि जे लाइनाव दाख्लैनि निट जे एग्जाम जिखिनि जोङो पास खालामहोबाय, आंनो दोनहैग्रा मानसि, आंनो गुवाहाटीनि एलाइन एकाडेमियाव आंनो दोनहैदों। आरो दिनैखालि आङो बै गथ' फिसाफोरखौ आं बुंदों आंनि स्पिसाव जे बे नोंसोरखौ फोरोंनायनि जि रां, बे राङा जोंनि बिटिआरनि 32 लाख मानसिनि रां। बेखायनो आं नोंसोरखौ दिनै माने आं बे समाव माने गाबनोबो ओंखारदों। एक्सुवेलि आं गाबनाय बायदिबो जादों, इमसनेल आं बिराद बे समाव, खारन बे गथ'फोरनि मोखांखौ नुनानै आरो बिसोरनाव आंनि आसा, आंहाबो बिराद आसा जे नोंसोरखौ जों सरकारा बिदि फोरोंनो लाबोदों, नोंसोर गमामायैनो डाक्टार जाथारनांगोन। जा हागौबा बै समावनो आं बिसोरखौ डाक्टार खालामथारदोंमोन, बेबायदिमोन। थ' बे गथ'फ्रा आंनिबो माबाजों, आंनि हार्टजोंबो मोनसे कानेकसन जानाय बायदि मोनो आङो। माबायदि 28 जन गथ'आ खेबसेनो पास जानानै दिनै डाक्टार, साधारन खोथा नङा बेयो। आरो बिनिफ्राय ACS अफिसारफोरखौ नायदो, मा खेबसेनो बेसेबांबा बुरजा पास जाबाय। बेफोरथ' गमामायैनो रायजोनि मेगनाव ओंखारनानै दङ। बेनि बादैबो जोंनि हेपिनेस मिसन दा दिनै प्रत्येकथा कमिउनिकेसन माने मानेजों कमिउनिटिजों दिनै जि मोनसे मोजां मोनसे सोमोन्दो दंलायो जोंहा, it's आदार बेलेन्स। दिनै समाजाव माने दिनै जेबो माने गावजों गाव गादबलायनाय भाषा बा माबा गैया, बयहाबो फ्रिडम। बयबो दिनै बिटिसिआव रायजो जानो हादों, खुला खुसि बेरायनो हादों, सान्थि जादों, खुनु असान्थि गैया, दाखायत गैया, सिखाव गैया, ड्राग्स फाग्लाफोर गैलिया, हा गाज्रि सोदोबफ्रा खमायलांनो हमदों। आगोलनि दा जेनेबा पिस्टल लानाय कालसाराथ' बेथ' गैलानो, बेखौ बावदो, बेखौ बहननोबो नांला। रायजो राजाखौबो जोंबो बेखौ आरो खुगायाव लाबोजानायखौ लुगैलिया। खिन्थु बेनि उनाव दा समाजनो जिहेथु रोंगौथिनि दरखार, जोंनि जायगायाव जब माने क्रियेटरफोरनि जोबोद आंखाल, दा बेफोरबायदियाव दिनै जोबोद खामानि मावदों। आरो बिखेखकरि इडुकेसननि सेक्टराव, इडुकेसनाव मानगोनां जोंनि प्रमद सारा 70%, आं 70% होनो, 70% समायखौ बिथाङा इडुकेसनावनो होयो। आरो दिनै। 1600निबो बारा दिनै एल पि स्कुलफोरखौ जोङो, हाइ स्कुलफोरखौ जोङो दिनै जायफ्रानोखि थिंनिफ्राय अखा सेरबाय थायोमोन, मोसौफ्रासो माने स्कुलाव हाबना थायोमोन। गोदोनि सरकारा स्कुल होनबा एलार्जि दंमोन। आगोलनि जायफोर EM MCLA बिथांमोना माने इडुकेसन होनबानो माने मोदोमा बिस्रा मानोमोन, माने मानखांजोबो बिस्रा, खावलाय मानो, मोदोम मानो। मानोना बिसोरो गावसोरनो रोङामोन, गावसोरनो बांसिनानो 90%आनो बिसोरो जाम्बा मानसिमोन आरो मेट्रिकआनो माने पास जायै गोजा, आन्दार मेट्रिक गोजामोन बिसोरो। दा बेखायनो सोरबा मेट्रिक गोरों गथ', मेट्रिक पास जानाय गथ' बिनि सिगाङाव स्टेन्ड जानानै बेनो मा माने फोरोंनो हानो बियो? बा बिसोरखौ नुबानो, मेट्रिक पास गथ' होनबानो बिसोराबो माने गावसोरनो आनइजि फिल खालामोमोन आरोखि। दा बेखायनो बिसोरो इडुकेसन सेक्टरखौ गारना दोनदोंमोन। दिनै जोङो गोबां माने खस्थ' जानांदों जोङो इडुकेसनखौ फोसाबबोनायाव। दिनै बे बिथिङावबो मानाव गेदेर प्रमद बर' सारहा जिहेथु स्कुल एडपसन जि मोनसे निथि बानायदों, प्रत्येकथा स्कुलफोरखौ सोरबा डिस्ट्रिक्टनि एसपिआ लानाय, डिसिआ गाव हारसिं मोनसे लानाय, एमसिएलएआ हारसिं मोनसे लानाय, रिटायार्ड एक्स आर्मिफ्रा लानाय, रिटायार्ड हेडमास्टारा लानाय, सोरबा मोजां एसिएस अफिसारा लानाय, गावनि माने डिस्ट्रिक्टनि भितोराव बे मोनसे बिराद गिदिर मोनसे सोलायनाया जों दा जिखिनि मोनदों बेफोर बेयाव माने रिजाल्टआ बेयाव दिनै चिरांनि रिजाल्टआ मेट्रिकआव माबायदि जाखो, बाक्सानि रिजाल्टआ हायार सेकेन्डारियाव माबायदि जायो, बिनि खिथु उनाव बिराद गिदिर माने मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानाय आरो बिथांनि पलिसि बेयाव हाबना दं आरोखि। बिथाङा माखासे आथिखालाव जि खुंथाइ गोहोआव थानाय सरकारा माखासे मिसनफोर लानानै बा बिथांखिफोर लानानै खामानि मावनायनि बागै बिथाङा जोंनो गोबां बाथ्राखौ फोरमायबाय। आङो बे समाव राजखान्थिनि बाथ्राफोरखौ सोंनो सानदों। सार, आं राजखान्थि बाथ्रायाव फैनो सारनिफ्राय फैगौ सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै जागोन, औ। गिबि मन्थ्रिया फोसावबाय बा बिथाङा बुंनानै होदों। बे बेलायाव नोंथांमोननि जि इउपिपिएल पार्टिया माबायदि बाहागो लागोन बा नोंथांमोना बेसेबांसो मासिनि आसा खालामदों? औ, दिनैहालागै दा समसिमहालागै प्रत्येक दलानो, जेनेबा जों दा बिजेपिजों एलायन्स दङ, एलायन्स दंबाबो जोंबो हदाय जोंनि इउपिपिएलखौ बिराद स्ट्रं खालामनो थाखाय जोंहा माने एग्रेसिभ जोंहाबो एक्टिभिटिया जोंहा दङ। दिनै नोंथांमोना नुदों गोबां माने बिपिएफनि जायफोर लिडारफोर दङ, बिथांमोनहा खौसेथिनि नामाव, स्पेसियेलि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि नामाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजोंनो खौसे जानायनि मोनसे सिमांखौ नुनानै दिनै गोबाङानो जइन जाबाय आरो गोबाङा ट्रेकआव दङ, बिथांमोनाबो रायज्लायगासिनो दङ। आरो जिहेथु राजनितिकसो नालाय, अबेबा नङा अबेबा गावबा गावनि कम्फर्ट जनखौ नायनानै बिथांमोनाबो आवगायबोगासिनो दं। लासै लासै फैगौ दिनाव गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जागोन। आरो बेराफारसेथिं बिजेपि आरो इउपिपिएलनि जि जोंहा एलायन्स दङ, बेयो रियेलि मोनसे ब्रादारहुडनि मोनसे सोमोन्दो दङ बिजेपिजों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौ बुहुद अनो, अनेस्टलि माने ब्रादारहुड दङ। आरो जोंबो इच आदार जेसेबां बुरजा बिजेपिनि एमसिएलएफोर दङ, जोंनि एमसिएलएफोर दङ, जों बिदा फंबाय बायदि एकदम अनारशिप होलायनानै जों थायो। खिन्थु दलाव जिहेथु जों दलसो बानायदों, जोंबो नायदों जे जों हारसिङैनो फैगौ बिटिआरआव जों हारसिङैनो 25-30 जन जोंबो देरहाहोनो नाजानाया जोंनावबो दङ। थिग बिदिनो बे समाव जिहेथु इलेकसना आगोलाव दङ, बिजेपियाबो सिन्था खालामदों जे जोंहाबो जिहेथु जोङो बिराद गिदिर मोनसे दोलो, भारत बर्षआव जोंनि बिसोरनिनो बांसिन, थारमाने दा स्टेटआ काभार जाना दंजोबो, काउन्सिलाबो मेक्सिमामानो बिजेपिजों जानानै दङ। बेखायनो बिसोरबो गावसोरनि पावारखौ एक्सारसाइस खालामनोखौ सेस्था खालामखायो, बेवहाय जेबो आदारवाइस साननांगौ गैया। खिन्थु जिहेथु जोङो सेन्ट्रेलावबो आरो आसामावबो आरो बिटिआरावबो जोंनि ब्रादारहुड आरो जोंनि रिलेसना जोबोद मोजां। आरो बिजेपिया मोनसेल' मथ' लाना थाखायो जे गासिबखौबो लानानै सोलिनाय। गतिके फैगौ समावबो जोंनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार आरो आसामनि आफादगिरि दिलीप सइकिया सार बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां अमित शाह बिथां आरो जोंनि भारतनि गिबि मन्थ्रि बिथांमोनहाबो। बे सावरायनायाव सावरायगोन आरो गोबां सावरायनांगौ दङ। आरो आं मिथिगौ जे फैगौ समाव हाजारखि जोङो मोननैयाबो गावनो पसिसथा जुजिलाया मानो, खिन्थु जोङो अबेबा नङा अबेबा ब्रादारहुडा जोंना मेनटेन थागोन। आरो बे ब्रादारहुडनि मेनटेननि थाखायनो जोङो हयथ' फ्रि फल एलायन्सआ बिराद बेखौ 99% होननानै जोङो साननानै लायो आरोखि। सार, बिजेपिया जुदि आलादायै गेलेबा बेवहाय इउपिपिएल दोलोआ माबाफोर खहा जागोन नामा नोंथाङा सानो? ना, बिजेपिया आगोलावबो हारसिं गेलेखादों। बिजेपिया जोंजों आगोलाव एलायन्सआव गेलेयाखै, गासिबो मिथिखागौ। थांनाय बाराव बिजेपिया मानगोनां प्रमद बर' सारनि गयबारि समस्थियाव केन्डिडेट होदों, नङा होमबा? आरो बिदिनो रौथायाव केन्डिडेट होदों, माबायाव होदों, माने हरिसिंगायाव होदों, खालिंदुवाराव होदों। थ' बिजेपिया थांनाय बाराव बिथांमोनहा गावसोर जेराव कमफर्ट जायो, गावस्रा किसुमान कमफर्ट जन दङ। जिहेथु जोंनि बर' समाजाव बिजेपि होनना बुङोब्ला दासिमहालागै जेबो बेबायदि प्रभाब गैया, खिन्थु मालाय गुबुन हारिफोर दङ जायफ्रा माने जोंनि देशनि राजनितिखौ एसे फल' खालामो। बिथांमोनहा बै जायगायाव कमफर्ट थायो आरो बै जायगाफोरनिफ्रायनो बिथांमोनहा देरहानानै फैयो। आरो बेखायनो बिथांमोना एबार बांसिन जाहाथे बिथांमोनाबो सिट मोनो, थ' बिथांमोनाबो हयथ' एबार आगोलनिसायबो एसे बारा। आगोलाव बिथांमोना आं माने बारा गोसोआव गैलिया, हयथ' 17था ना मा बेबायदि जायगायाव बिथांमोना टिकेट होदोंमोन। थ' एबार हयथ' 25थायालागै बिथांमोना टिकेट होगोन खोमा, आंनि साननाय मथेबा। दा बिसिमानो बिथांमोननि साननाय। आरो बे 25थायाव बिथांमोना 25थाखौबो देरहानो सिन्था खालामगोन, बेथ' खुनु गिदिर बाथ्रा नङा आरोखि। सार, आथिखालाव जि बिपिएफनि थासारि बा बिपिएफआथ' मोनफ्रोमबो बिथांमोना जिएसपिजों लोगो जानायनि बाथ्राखौ बुंदों। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो बा आथिखालाव बिपिएफनि थासारिखौ माबादि दं होननानै नोंथाङा सानो? बिपिएफआ दिनै मोनसे माने आं बार बार बुंबाय थादों, मोनसे कम्पानि बायदि महर लादों। माने बिपिएफ होननानै सोरखौ बुंनो? जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय आगोलनि एक्स इएम हितेश बसुमतारी बिथाङा बुंबायानो जे बिपिएफआ दल नङा, बेयो क्रेसार मेसिनावसो, क्रेसार मेसिननि कम्पानि होननानै बुंदों। आरो बहाबा हटेल ना रेस्टुरेन्ट ना मा अबेबा बेनिसो बिसोर मोनसे दल माने कम्पानि होनना बुंदों। थ' हाग्रामाया दिनै दलथ' खालामखायाखै, बेखौ बयबो मिथिखागौ। मोनसे गोदोनि मोनसे बेहा गाव बानायबोनाय मोनसे कम्पानि दंखायो फुराना। बे कम्पानिनि मानसिफोरखौनो आखौ मालाबा बेखौनो मेनेजार खालामफिनो, आफादगिरि खालामो। थ' बिदिहाय बिथांमोना बेखौ सालायगासिनो दं। आरो बे समाव गोरों समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय, बिखेखकरि बुजिनाय समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय। मानो होनबा बेबायदि अख्राजों, बेबायदि अहंखारजों आरो खालि माने एग्रेसिभ आरो गावनो माने राजा जानायनि मोनसे सिन्था बिनिया। बेयो माने बेयो डेम'क्रेसिखौ बिसास खालामा। बियो आसलथे राजानि जि माने देशफोर दङ, माने हिटलारमोननि समनि खोथाखौ बियो बिराद माने बिलिभ खालामो दाबो। बिनि मोखाङावबो नुयो, बिनि मावनाय आखलावबो नुयो। दा बेनिखायनो बिनि माखासे माने लोगोफ्रा गासैबो बुजिनाय समाजानो बेखौ गारना खारगासिनो दङ। गाबोन समफोर आरो खारबावगोन बहुद बहुद। आरो जिहेथु डिउरिं माबाया जानुवारि फेब्रुवारि सम दा बे नभेम्बरनिफ्रायनो जादोंमोन बे जे माने बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसेल' दल जानांगौ बा फैगौ बिटिसि इलेकसनखौ ज' गेलेनांगौनि जि मोनसे खोथा ओंखारदोंमोन, बेवहाय इउपिपिएलआ खमसे खम गावनिनो ब्रादारफोर होननानै जों ज' जानांगौ बा मोननै पार्टिबाबो एलायन्स जानांगौ होननानै जोंनि आगाना 80 आगान जों आवगायलांदोंमोन। जियानो जा खुनु पदे माने गावजों गाव बेबायदि खालामलायोबा जोंहाबो फैगौ जि मोनसे गोथां बिटिआर बानायनाय, बेवहाय बहाबा नङाबा बहाबा एसे उसुबिदा जायो गावनि हारसिं सरखार नङाबा। बेखायनो जोंनि दला आवगायनायाव खिन्थु बेराफारसेथिंजाय गावनि कम्पानिखौ गोमाजानो गिनानै हाग्रामाया बेखौहाय एकदम माने गाफ्लेथारदों, खर'खौनो गाफ्लेथारदों। बे रायलायनायनि जि माने मेन एजेन्डामोन, बेखौ खर'खौनो गाख्रुबनानै बेयो सेरखाय बेरखाय खालामदों। बेखायनो गोरों समाजा दिनै बेखौ गारजोबथारनानै जोंनि इउपिपिएल फारसे गासिबो मोखां जानानै दं आरो। सार हाग्रामा महिलारिया सिगां समाव मोनसे बाथ्रा बुंबायदों बा बिथाङा दासिमबो गेजेर गेजेर बुंबाय थायो खौरां बिजोङाव बिटिसिखौ जों सालायगोन बा बिटिसिखौ जोंसो खुंगोन होननानै बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो। बे बेलायाव थारैनो बिथाङा हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ खुंनो हाबावगोन ना? बे जाम्बा मानसि, आं बहुद बार बुंदों, बे जाम्बा आरो बिराद एलकहलिक पार्सन। गतिके बबे समाव मा खोथा रायलायो जेबो बिनि मिनिं गैलिया। नों नाय, नोंसोर नाय आरो मिडियाबो नाय, रायजोफ्राबो नुदों बिनि साननाय हनाया माने जोंनि जि गोरों समाज दं, जोंनि दानि इयुन जि जेनेरेसनफोर दं, दानि जि इयुथफोर दं, दानि जि माने दानि जि समाज, बे समाजखौ बियो जाम्बा सानजोबो। गाव जेरै जाम्बा थ' बियो मालायखौबो जाम्बा सानो। ओंखायनो नायल' एक बोसोर आगोलाव बियो बे मिनि होग्रा एक्टर एक्ट्रिसफोरखौ लाना बेरायो, गावनि आगदा आथिं आगदाथिंबो मिनि होग्रा, आखिथिंबो खिथुथिंबो मिनि होग्रा माने मानसिफोरखौ लानानै, एक्टर एक्ट्रिसखौ लानानै रायजो बुथुमो बियो। दिनै समाजा एथ' सिरियास, बे समाजाव दिनै मानसिया अखाफोराव थांनायनि सिन्था खालामदों। दिनै बिनि सिन्थायाव बहा बै मानसिफोरखौनो मिनि होनानै जाम्बा आखल देखायनानै गोजोन होनानै दाबो बियो जोंखौ बेंनो हाग्रा, बे समाजखौ बेंनो हाग्रा होनना साननानै बेनाव बिराद गाज्रि मोनसे भुल बिनि बियो जाम्बा थिंकिं मोनसे दङ। दा बेखायनो बे गावनो सलायगोन, बिटिसिखौ गावनो बेंगोन होननाया बिनि बे सिमां, बेयो माने बे सिमां, बे बिनि थांखांनाय जिउनि बे हिसाब खिथाबखौ लानानै फैगौ दिनखौ लानाय बिनि मोनसे सिमां, बेयो जेबो नङा बियो। सार, आङो सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ सोंनो नागिरदों। बिपिएफ हान्जानिफ्राय दासिम इउपिपि दोलोआव गोबां माखासे लिडारफ्रा जयनिं जाबाय आरो फैबाय थानाय समाव माबाफोर बेफोरबायदि बिपिएफनि गोजौ थाखोनि जि लिडार बा दैदेनगिरिफ्रा जयनिं जानायनि माबाफोर आसा दं नामा? बहुद दङ दा, बहुद दङ। दिनै बिथांमोननि रानिं जि एमएलए आदामोन दङ, आदा रबिराम दङ, बिखेखकरि जों बहुदबार बिथांखौ खावलायदों, बहुदबार बुंदों बिथांखौ, नोंथाङा इउपिपिएल आव फैनांगौ, जोंजों थाफानानै मोनसे हुस्थ' समाज बानायनांगौ। बिथाङाबो साननै सिन्था खालामगोन होननानै दङ। आरो बिदिनो दुर्गा दास बिथांमोनजोंबो बेफोर खोथाखौ रायलायनाय जादों, रिहन दैमारि बिथांजोंबो बे खोथाखौ रायलायनाय जादों। गासिबो गोबाव सम जिहेथु बिथांमोनहा बे पार्टिजों, बिपिएफ पार्टिजोंनो थाबोबाय, गतिके एंगारनाय समावबो बहुद मोनसे गोसोआव गाज्रि फिलिं फैयो जे हामगोन नामा, हाग्रामानि साननाय हनाया हामगोन नामा, एसे नेबावनो नामा, जोंनि खोथाखौ मानिगोन नामा। थ' बेबायदि मोनसे केलकुलेसनाव बिथांमोनाबो एसे गोनो गोथोआव दंथ'यो। खिन्थु आदारवाइज एक्स एमसिएलए, एक्स इएम बिथांमोननि मोनसे समनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि, नेहाथारि गोबाङा लाइनाव दङ। जों दा नाम लाथ'नो हाया, नाम लायोबा दासिमबो बिसिनाव थालांनाय माबा माबि गन्द्राय फिसा फिसौ दंबावो होननाय खोनादों, गोबांनावनो थखन फिसा फिसौ बेखौबो देखायो होननाय खोनादों। दा गतिके नाम लायोबा बिथांमोननि न'आव उसुबिदा जायो, बेखायनो जोङो नामखौ लाथ'वाखै आरो लाथ'वा। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारा। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार तितागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव द' थाखोनिफ्राय गु थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलायगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा जेईई, निट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालाम। खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371आव फोनांजाब खालामदो।